खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार इउटिउब चेनेल जाना गासैखौबो नैबे समाव बेलासे समनि गाहाम हामलायबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नागिरदों नैबे खैराबारि उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय खैराबारियाव जाबाय थानाय 59थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मानि गाहाय लांगोनायाव आङो दङ नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिगोन बेयो नैबे थांनाय 20 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 22 जानुवारि आरो दिनै गेवलां मेल हाबाफारि लादों आरो बे गेवलां मेल हाबाफारियावनो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो लोगोसेनो गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय USA निफ्राय बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो लोगोसेनो बेवहाय खोनानाय बायदिब्ला बेवहाय नैबे जे नेपालनिफ्रायबो बेवहाय थान्दै महरै बाहागो लादों नेपालनि MP बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों अरुणाचल प्रदेश बिदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों आरो फुंनि समाव नैबे कालचार रेलिजों जागायनानै बे दिनैनि हाबाफारिया जादों लोगोसेनो नैबे दा समाव नैबे गेवलां मेल हाबाफारिया जागासिनो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय रुंसारि लुम्बुधर बर' गोसोखां गाहाय लांगोना बे मुं होनानै बेखौ मुंखौ दोननानै नैबे लांगोनाखौ समायना महरै बेखौ डिजाइन खालामदों लोगोसेनो बेवहाय बर'नि खाम्फा नैबे जोंहा डिमापुराव थानाय जे खाम्फा बे खाम्फाखौ बेवहाय फज'नाय जादों आरो लोगोसेनो नैबे बेवहाय आर'नाइजों खोब मोजां डिजाइन खालामदों साइडआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे डिमापुराव थानाय माखासे बायखोन्दा बर'नि नेरसोन बेफोरखौ बे जायगायाव होनानै बेखौ डिजाइन खालामदों थ' लोगोफोर नोंथांमोना आङो बेनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो जेसेबां हायो दिन्थिनो नाजागोन थ' नायलांबाय थालांदो नोंथांमोनखौ आङो बेनि गासै भिउखौबो दिन्थिनोसै Turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon. Turn us to thousands, and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. बेवहाय जाय बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि जानानै बै समाव रमान स्क्रिप्ट लानानै बायदिसिना सोमावसारनाय बेवहाय रुंसारि जानाय बिथांमोननि जे नैबे स्मृति बेखौ बे जायगायाव गोथारै बर' थुनलाइ आफादा बे जायगायाव दोनदों थ' नोंथांमोननो आङो बेनि भिउखौ दिन्थिबाय बेवहाय जाय बिथांमोना बर'नि नैबे थुनलाइ मुलुगखौ जौगासार होनायाव बिथांमोना मुंख्लं जानाय बिर जोहोलावफोरनि जे बेसेन बे बेसेनखौ थामहिनबा नैबे स्मृति रखमै बेखौ होनाय जादों थ' नायदो नोंथांमोना life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बर' थुनलाइ आफादनि नैबे गोथार मोनसे सिम्बल माइल खुन्थिया थामहिनबानि बर' थुनलाइ आफादनि जे लग' बे लग'
समायना महरा बेवहाय दोननाय जादों आरो लोगोसेनो बेवहाय मुंख्लंफोरनि बेसेन बेखौ बिथांमोना बेवहाय लिरना दोनदों थ' नोंथांमोना आङो बेनि भिउखौ दिन्थिगासिनो नोंथांमोना नुनो मोनो बेवहाय समायना डिजाइन दं बिथांमोना बानायदों नैबे औवाजों लोगोसेनो सारि सारि बेवहाय बिबार होना दोनदों लोगोसेनो नैबे गार्डेन समायना भाबै बेखौ मोजाङै जोथोनै बेखौ खालामदों थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बिथांमोना नैबे बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरारि जथुमा बेखौ लोब्बा लाखिनानै बेखौ बानायनाय जादों थ' नायदों नोंथांमोना बेखौ बेनि नुथाय See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number. नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बर' थुनलाइ आफादनि जे गोथार फिरफिला बे फिरफिलाखौ बेवहाय मोजां रोखोमाव हस्ट खालामदों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय दाखालि थामहिनबा 21 जानुवारियाव बेखौ हस्ट खालामदों नैबे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा थ' नोंथांमोना बेखौ समायना डिजाइनजों बेखौ बानायनाय जादों साखाथियाव औवा दङ लोगोसेनो बिबारजों बेखौ मोजाङै जोथोनै बेखौ दोनदों नोंथांमोना नायदो लोगोसेनो आरोबाव बर' थुनलाइ आफादनि माखासे समायना नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन थ' नोंथांमोना बे नुथायखौ नायलांबाय थादो Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. बेयो 50 बोसोरसालिया जथुमानि नैबे जामुसालि थ' नोंथांमोना आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नैबे जामुसालिखौ दिन्थिनो नागिरदों बेवहाय फैनाय गुबुन गुबुन जिल्ला आरो गुबुन गुबुन नैबे हादोरनिफ्राय फैनाय सुबुंफोरा बे जायगायावनो जानाय बा जामु जायो थ' नोंथांमोना आङो बेनि सिंनि भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन बेवहाय नाराजों खोब मोजाङै नैबे बर' साहित्य सभानि जे लग' बेखौ मोजाङै बानायदों बेखौ नाराजोंनो बानायनाय जादों नोंथांमोना जानो हागौ क्ल'जआपजों नोंथांमोना आङो बेनि भिडिअखौ दिन्थिबाय बेयो जोबोद समायना जादों नैबे बर' साहित्य सभानि नैबे दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो लोगोसेनो नैबे बेबो मोनसे पार्ट थ' नोंथांमोना आङो बेखौबो दिन्थिबाय गुबुन मोनसे आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबावगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा जोबजासिम नोंथांखौ नायनो थाखाय आङो खावलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे 59थि बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरारि जथुमा बे जथुमाखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय बेवहाय लोब लोब सुबुंफोरा बाहागो लादों हयथ' नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुखाबाय बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों गुबुन गुबुन जायगानिफ्राय नेपालनिफ्राय आरो अरुणाचल प्रदेश बिदिनो USA बायदि बायदि गुबुन गुबुन जायगानिफ्राय आलासि बिथांमोना फैदों आरो लोगोसेनो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन कमिउनिटिफोरा बेवहाय फैनानै बाहागो लादों थ' लोगोफोर नोंथांमोना हयथ' आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेफोरखौ नुनो मोनगोन भिडिअखौ आङो फोजोबनायनि लामायाव थ' नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो दिनैनि थाखाय ब्लग भिडिअ आंना बेखिनियानोसै गोजोन्थों जय बर' हारिनि आरो उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय थ' भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों जय बर' हारिनि